खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ जेबो ब्लग भिडिअ नङा, नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आं भिडिअ होयैया बहुत गोबाव जाबाय। ओमफ्राय भिडिअ होनो हायाखैमोन आङो, बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ निमाहा खालामबानो जाबाय। जोंहा न'आव माने एसे माबा जादोंमोन माने आं डाइरेक्टैनो बुंनोसै, जोंहा आबैया गोमाबाय। नोंथांमोनाथ' ब्लग भिडिअ गोबाङावनो नोंथांमोना नुखाबाय थादों। ओमफ्राय एसे बुरिथारबायमोनबो नालाय, थेवबाबो बिराद माने दुखु मोनो आरोना, न'खरनि इदि मोनसे माबा जाना थांनाय नालाय। ओमफ्राय बोरै भिडिअ होनो साननानै आङो बानायाखैमोन। ओमफ्राय बुहुदानो आंखौ सोंहरबाय थानायखाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मा जाखो आब', मानो भिडिअ होआखै, ओमफ्राय गुमै लोमजानाया बारा जाबाय नामा होनना बुहुदानो सोंहरगासिनो दङमोन। मानो होनना बुङोब्ला आङो बे आंनि बोराया लोमजानायनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ना, लोमजानाय समाव मोनसे भिडिअ आं बानायनानै आपल'ड खालामदोंमोन ना, बे भिडिअनिफ्रायनो माने आं बेलेग भिडिअ होनो हायाखै आरोना। स' बुहुदानो सोंहरबाय दंमोन गुमैया बारा जाबाय नामा, मानो भिडिअ होआखै होननानै। गुमैयाथ' बिदि जेबो बारा जायाखै। बे भिडिअखौ होनायनि उनावनो माने बे भिडिअ बानायबाय थानायावथ' एसे मोजां मोनखादोंमोनानो, खिन्थु बिनि उनाव माने मोजां हामथारदों, दासिमहालागै मोजाङैनो दङ, जेबो जायाखै। लोमजानाय सोमजानाय गासिबो हामजोब्बाय। ओमफ्राय आङो बे आबैया गैला नालाय, आबैया दाखालि मा बारमोनथाय, मंगलबार खालि आबैया जोंहा गोमादों। मंगलबार खालि फुंनि 3टा सोरांबायमोनानो आरोना, 3:30 ना 3टायाव आरोना। स' ओमफ्राय बिनि उनावनो आं माने ब्लग भिडिअ बानायखाना दोननाय दङबाबो आङो माने एडिट खालामनो समबो मोनासै, आरो होनो बोरैबा मोननानै, आरो समबो थोआखै रखम जाबाय नालाय। आलासिफोरबो गोबां फैनानै दंफैयो नालाय, दासिमबो दिनैसिमबो दङ नालाय, ओंखायनो आं होनो हायाखै। ओमफ्राय बुहुदानो सोंहरबाय थानायखाय आङो दिनैहाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव। स' बेनो आरोना, बिराद दुखु मोनदों। बिराद सापर्ट खालामोमोन आबैयाबो आंखौ, पुरा फुल सापर्ट खालामोमोन आरोना। आंनि बिदि भिडिअसफोर बानायनायफोराव बिराद आंखौ माबा खालामोमोन, दे बिदिनो होबाय था आबै, मोजांल' जानांगौ होननानै आंखौ बिराद माबा खालामोमोन आरोना। ओंखायनो एसे दुखु मोनो। ओमफ्राय बेनोसै आरोना, आबैया जाहाथे मोजां मोजां थाहैनो हायो, बेखौनो आङो इसोरनाव आर'ज खालामो। स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आङो जोंनि आबै गोमानायनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखैमोन। स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंखौ एथबां अननाय होनायनि थाखाय। गोबाङानो आंखौ कमेन्ट खालामना सोंहरदों, आगैमोन, आदामोन, बयबो आब'मोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ, आङो मोजां मोननायखौ जासिहरबाय। आंखौ एथबां माने खबर लाहरदों आरोना, मा जाखो आब', मानो भिडिअ होआखै होनना बुहुदानो सोंहरदों। स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो, गोजोननाय थाबाय। दायोथ' नोंथांमोना मिथिखाबायानो आं मानि थाखाय होनो हायाखै। स' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो, बाय बाय।